हेल' एभ्रिवान जोंहा दिनै माइ नायनो थांनो ओंखारदों बिमा फिसा ओमफ्राय नैबे गस्ला आरो दै लाखाबाय नै लोंनो दायो ओमफ्राय फिसाजोआबो थांफानोसै ने थेवबो लांफानांबाय न'आवबो रावबो गैया थांसै दानिया नै फिसाजोआ सिगां ओंखारदो थांनोसै दिनै बारा सान्दुं गैया एसे सान्दुं खम दिना बिराद मोजां जादों दिनै बेनिखायनो थांनि ओमफ्राय हाग्रा जादोंब्ला बेखौ फुनोसै हाग्रायाबोथ' बिराद जाखादों बे दै थाया नालाय दुब्लिया बे जोंनिया लामाया नै बे लामाजों थांगासिनो सान्दुं गोसाबाथाय हाया बेनिखायनो दिनै दिना मोजां बेनिखायनो थांनो बिनासो सिगां ओंखारगासिनो नै बिराद मोजां मोनो बे थांफानो हाब्रु गेलेनाय माबानाय दैलाङावबो जि हाब्रु गेलेफाबाय माइ गायनायाव थांफालाय माबालाय सान्दुंबाबो माबाया गिया बेबो सान्दुंबाबो हायो हाब्रु गेलेनाय होनबा जि खुसि जाबाय हा नुवाखै नै थांफानो मोनगोन नालाय ओमफ्राय नै सानैजों थांगासिनो दं नै मोनहैसै बेजों थाङो बै सिगाङावनो एसेल' थांबावनांगौ नै माबा लावथायलागासिनो बे नैबे जोंनिनो दादिजायो बिसोरनि न' ओमफ्राय बेजोंनो थांबाय थाबानो मोनो बे लामाजों थाङो बयबो जोंनि दुब्लि बारिया बे लामाजों थांनांगौ बयनियाबो जायगाखौबो मिथिखायो नालाय फिसाजोआनो सिगां बै सिगाङाव थानाया जोंनि मन्दिर ओमफ्राय नै दुब्लि बारिखौ मोनफैबाय बेनो ओमफ्राय सिगाङाव आरो गामि दंबावो हाग्रायाबो जाखादों नालाय हाग्रा दं हाग्राखौ दिनै फोजोबनो हागोन ना हाया हाग्रायाबो बिराद जादों नै दब्लायनिल' बेयाव बिगासे जायो ओमफ्राय रेडि जाबाय नै आखाइ ग्लाबसो लागानबाय मानो नालाय माइआ जोयो नै माइआबो गोजौ जाबाय हाग्रायाबो बिराद जादों गोबांखौल' फुदोनि हाग्राखौबो दैयानो गैया नै रानस्राव जाजोबदों नै हाग्राया बिराद जादों हारसिंनो फुनोसै आरो नै हाग्रायानो फुखांबाय बिराद गरम नांखाबाय नै दिना मोजांबाबो माइयाव थाबा माइनि गरमजोंनो एकदमबारे बोरैबा मोनलायलायो गोलोमजोब्बाय नै मोखां बोलावलाव जाजोब्बाय ओमफ्राय दानिया थांसै नै फोजोब्बाय हाजोबदो फुनु दबलायसेखौ बे दबलायसेयावथ' गैखाया ओमफ्राय थांनोसै दानिया नै फिसाजोआबो बिराद हाब्रु गेलेना मोजां मोनो आरो बे ओमफ्राय नै सान हाबबाय थांनोसै आथिङाबो अबस्था गैया जालायलायबाय
ओमफ्राय थांधोनि फिसाजोआ नै बिफाजों थांनानै न'आव दुगैना आरो फैफिनदो ओमफ्राय बिफाया दोननानै थांबाय ओमफ्राय थांनोसै एबार न'आव दिनैनि भिडिअखौ एसेनोसै बाय बाय